खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनै सानडे आङो एसे ओंखारबोदो 10टासेयावनो न'निफ्राय एसे टेनसन जाबाय थादोंमोन आं जितुनिखि भिडिअ लाबोयोना मानसिफोरा ओरैबायसा गाज्रि कमेन्ट हरो जेबो खामानि गैला नामा खालि भाइरेलल' भिडिअ लाबोबाय थायो मालायनि भिडिअफोरखौल' लाबोबाय थायो होननानै बुङो आरो ओरैबायसा लेथ्रा कमेन्ट माने लिरहरदो आंनाव माने बुंथाव जाया रायलायथाव जायि नायथाव जायि कमेन्ट हरो आरो मानसिफोरा आंनि कन्टेन्टआनो जुदि भाइरेल भिडिअ लाबोनायनि आं बेखौनो होखागोन ना आरो आंल'थ' भाइरेल भिडिअ होआ बुहुत मानसिफोरानो भाइरेल भिडिअ होयो बिसोरखौथ' इदि लिरा मानि कारनाव इदि लिरा आंखौल' मानो लिरो मानसिफोरा इमान लेथ्रा कमेन्ट बिदि इमान लेथ्रा कमेन्ट हरनाङा जाय मानसिफोरा गावनि भिडिअखौ भाइरेल खालामनानै भिउस मोनगोन होननानै इसोरो भाइरेल खालामो बिसोरनो लाजियाखैबा जोंफोर आरो भाइरेल भिडिअनि सायाव कन्टेन्ट भिडिअ लाबोग्रा मानसिसो जोंफोर मानो लाजिनांगौ नै आं उन्दैयाव जितुनिखि स्कुलाव फरायोमोन ना जोंनि उदालगुरिनि डायमन्ड स्कुल बेसिम फैदों आङो एसे नायनो थाखाय आरोना एसे टेनसन जानानै बेरायफैलाबायबाय दिनैयो 10टासेयावनो दिनै सानडेनि दिन स' इदिब्ला नोंथांमोना जानला मानला कमेन्ट हरनांला एसे सानै हयै हरबानो जाबाय आरो ना लोगोफोर